मोनबाय जोंनि बिटिसि आवहाय मैया मोनसे ड्राफ्ट ओंखारनाय बेजों गोबां दुखुनांथावना बाथ्रा जाबाय जेरै उदालगुरिखौ दाबिबाय थानायखाय नामल'सो सोसननाय जाबाय दरं उदालगुरि होननानै रायजोफोरा गोबां दुखु मोनदों मानो होनबा बर'फ्रा फिन हालाय हाफाय जाबाय होननानै मा बुंनो सानो जोङो बिपिएफ हिसाबै अत्यन्त दुखु मोनदों मानो होनबा नोंथांमोना बयबो नुखादों थांनाय जेब्ला इलेक्सन कमिशना ड्राफ्ट मोनसे लिस्ट बरनबाय बेखौ नुग्रोमोना जोंहा मोनसे दाबि दंमोन आरो जों सामफ्रामबो जोंहा मोनसे आसा दंमोन बिटिसिआव मोननै लकसभानि समस्ति जागोन खिन्थु थांनाय बाराव जों ड्राफ्टआव जिहेतु नुबाय जे जोंनि बिटिसिनि 6था समस्तिखौ दरंनि गासै मोनबा समस्तिजों सोफानानै जेब्ला दरं समस्ति दाबाय अब्लानो जों सानसेबो जिरायालासिनो जों बिपिएफआ जों माने मा होनगोन जोङो धरना होदों आन्दलन खालामदों जों मेम'रेन्डाम हरदों जोंना मोनसेल' दाबि जे जोंनो जेरैखि जाया गोदो जेरै बिटिसि एकर्डनि स्पिरिट दंमोन आरो जिहेतु 2007आव जिखिनि ड्राफ्ट ओंखारदोंमोन जोंहा सन्देह गैयामोन जे जोंनाव मोननै माने एमपि समस्ति जाया होननानै जिहेतु ड्राफ्टआव बिदि ओंखारबाय ओंखायनो बेखौ बिबेचना खालामफिननांगौ जोंनि बे मोनसे न्यायज दाबि जेरैखि जाया जोंनो नांगौब्ला क'क्राझार समस्तिनिफ्राय मोनसे बिधानसभा समस्ति लाबोनानैब्लाबो जोंनो जोंनि बिटिसिनि 6था समस्तिखौ मोनसे दाजाबदेरनानै 7था खालामनानै जोंनो मोनसे उदालगुरि समस्ति होनांगौ जों बेखौ दाबि खालामबाय थादोंमोन जों आसा दंमोन बे जागोन होननानै किन्तु जों मैया जि फाइनाल जि लिस्ट ओंखारबाय बेवहाय नुबाय बिथांमोना जेबो खालामाखिसै जोंनि दाबिनायखौ एसेबो खोनासङाखिसै बिथांमोना जोंनि दाबिनायखौ ओरैबायदि जोंखौ माने माबायदि होनगोन ओरैबायदि गाज्रियै थगायदों जे बिनि नामखौ सोलायनानै जोंखौ बुरखायनो नाजादों आरो बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो थाया जों बेवहाय जोङो बे खेत्रआव जोङो बिटिसिनि सरकार प्रमद बर' बिथांखौबो जों दाय होनो लुबैदों मानो होनोब्ला जों बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांखौ रोजा रोजा जोङो खावलायदोंमोन जे बिटिसि सरकार हिसाबै दिनै बिटिसिआव जिहेतु जों अपोजिसन दं बिथांमोना सरकार दं जों जयै मोनसे सिद्धान्त लाजाया नामा जे जोंनो जे मोनसे बिटिसिनि सिङावनो उदालगुरि मोनसे समस्ति नांगौ बेनिफ्राय जों मोनसे रेजुलेसन फाथायहरनांगौ जों बेखौ खावलायदोंमोन किन्तु बिथांमोना हाजार खावलायसेयावबो बे खामानिखौ मावाखै बिथाङा नाटक भाबै बिथांमोना खैथामान धरना कार्यकुसि लादों आन्दलन लादों ओमफ्राय बिथांमोननि मेल मिटिंफ्राव जों सोरनिबा स्टेटमेन्टखौ नुनो मोन्दों जे बिथांमोननो डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया मोनसे मेलाव बुंदों जे जोङो उदालगुरि समस्ति मोननाया जोंनि थाखाय सम्भब नङा मात्र नामखौ सोलायनानै दरंनि जायगायाव उदालगुरि होबाबो जागोन जों बिथांनिफ्राय बे जोङो माबाखौ स्टेटमेन्टखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोना जेब्ला ड्राफ्ट ओंखारो बेवहायबो माने बिथांमोना होनदों जे जों खुसि जों जेरैबायदि लुगैदों बिदिनो जादों किन्तु जों मैया मोनसे ना दहाय फुङाव आं मोनसे नुनो मोनबाय जे प्रमद बर'आ सन्तुष्ट नङा बे मोनसे जोङो निउस नुनो मोन्दों किन्तु बे दिनैसो सन्तुष्ट नङा होननाया बे मोनसे नाटक होनगोन ना जाफ्लानाय होनगोन जों माने भाषा नागिरनानै मोनाखै आरो ओंखायनो आंनि मथेब्ला जोंनि बे मोनखानो गोनां जि मोननै लकसभा समस्ति जों बेखौ मोनैयाव जोङो दिनै आंथ' डाइरेक्टलि आं बुंनो लुबैयो बेवहाय दानि सोलिबाय थानाय बिटिसि सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारनि जथेस्थ' बेवहाय दाय दङ होननानै आङो बुंनो लुबैयो आरो सार बेजों लोगोसे नङा बेथ' बुरखायनायसो जाखादों जों दिनै माला जोंहा नामनि थाखाय जेबो बेवहाय दाबि खालामनांगौ गैया जोंना जाहैबाय जोङो बिटिसिआव जिहेतु जोंनो दा जेरै 15था समस्ति होबाय एमएलए बे 15था समस्तिया सेपारेटलि एखेबारे बिटिसिनि मोनब्रै जिल्लाखौ लानानै आरो बेखौ खालामनायनि बिनि स्पिरिटआनो जाहैबाय एमपिआबो जोंना सेपारेट जानांगौ दा बेवहाय एमपिखौ दरंजों सोफानायनि जेबो ओंथि थानाङामोन जों बेखौ लुबैदों आरो ओंखायनो बधय इलेक्सन कमिशनानो होन बा गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होन निस्सय बेवहाय बिथांमोना बेबायदि खालामनाय थांखि नङामोनदां बेफोर गासिबो जोंनि आसामाव फैनानैसो बधय सोरनिबा नारसिननायाव मानायाव निस्सय जादों होननानै जों सन्देह खालामो आरो जोंथ' दासिम जों हारसिङैनो राजनितियाव आवगायगासिनो दङ डेफिनेटलि जों गेलेखानांगोन जों बिपिएफ दोलो हिसाबै जोङो फ्राय 2005निफ्राय गेलेबोगासिनो दं एब्लाबो जों गेलेगोन जा बेखौ माने दोलोनि गेजेराव रायलायनानै जों थि खालामगोन आरो मोजां जोंथ' सापर्ट लाखागोन जुदि सोरबाया जोंखौ सापर्ट होयोबा जों सापर्टखौ मानो लाया जोंहा जाहैबाय जेरैखि जाया जोङो बिपिएफ दोलो हिसाबै जोंहा बिटिसिआव खोब मोजां बेस दङ जोंखौ 15 बोसोर रायजोआ बिटिसि रायजोआ जोंखौ लाखिदों दाबो जों नुदों जोंखौ बहुत अनसायगासिनो दङ दिनै सरकाराव इउपिपिएल दङब्लाबो इउपिपिएलखौ सापर्ट खालामनाय गोबां जोंनि रायजो राजाफ्रा फिन जोंजों फैगासिनो दङ बेनो जोंनि प्रमान जे जोंहा बेवहाय बेस दङ ओंखायनो जों फुरा मा होनो जोङो थागथियारि फैगोन एमपि बिसायख'थियाव जों गेलेगोन आरो बेवहाय जों बिजेपिनि मदद मोनब्लाथ' साबसिनबाव मस्ट वेलकाम जथेस्थ' जों गोजोनगोन
नङा जों बेखौनो खावलायनो लुबैदों दा बिथांमोना दिनै सरकार सालायगासिनो दङ जोंना खावलायनाया बेल' नोंथांमोना सरकार सालायनायनि नामाव जोंहा जि बिटिसिआव गोहो दङ सक्ति दं बेखौ मालाबाबो खमायनानै लानाङा जों दिनै देग देग नुबाय जोंनि गेजेराव 16टा डिपार्टमेन्ट खमायजाबाय बेवहाय डिसिफ्रा कमप्लिट पावार फांसनखौ सालायजोब्बाय बिटिसिनि एमसिलफ्रा जेबो पावार गैया बिथांमोननि जि माबा मा होनगोन बेखौ प्रट'कल बा बिथांमोननि जि पावार गासिबो लेस जाजोब्बाय दा ओंखायनो बेखौ नुनानै जोंबो अफिसाव थाबाबो जों दुखु मोनो मानो होनबा दिनै बुंनो थाङोब्ला बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि आखाइजोंनो बिटिसिखौ सृष्टि खालामनाय होनना बुंजायो दा बे हिसाबै जों बेखौ नुनानै जथेस्थ' दुखु मोननाय जों मोनो आरो बेथ' मोजां जागोन बिथांमोना जिहेथु हारिनि थाखायनो ओंखारबोदोंमोन मावदोंमोन बिथांमोना मालाबा सानाखैमोन जे बे एकर्ड जानायनि उनावहाय बेबायदि जागोन एकर्ड जाखांनानै जुदि बिथांमोना गावसिनि जि एक्स ग्रेसिया बेखौबो जुदि मोनाब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा थाबावगोन ओंखायनो निस्सय बिथांमोना दुखु मोनदों गाबखांदों आरो बेवखायनो निस्सय राजाफोरखौ फोजाखांफिनदों जाहाथे जाथिया खुनु दिगाव जोङो भुल फारसे थांनानै जोंनि हारिनि जाहाथे खहा जाया बेखौ निस्सय बिथांमोना फोरमायदों आरो बे जानो हागौ